थारैनो जोंनि बर' हारिमुनि फोथाराव मोनसे बेसेबांबा सुख'हायै खहा होननानै जों बुंनांगोन। भानुमति बांसियारिया थारैनो जोंनि बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि सेराव थानाय मतिपुर गामियाव जोनोम मोननाय सासे दावगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि, सासे मुंदांखा जानो लानाय सासे महरगिरिमोन। बिथाङा खोब खम समनि गेजेरावनो गावनि जा रोंगौथि, जा क्वालिटी बेखौ जोंनि हारिनि गेजेराव दिन्थिफुंनो हादोंमोन। जोङो फंसे रावजों बुङोब्ला जोंनि मुसलपुर बाक्सा ओनसोलनि बिथाङा साबसिन सासे मेथाइ खनगिरिमोन होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। बिथाङा जागायनोसो लादोंमोन आरो बिथाङा बे जागायफुनाय समावनो दिनै हरखाबै थांनाय रबिबार थामहिनबा 25 मे बे खालाराव रुंसारि जालांबाय। जों मोनथिनायाव बिथाङा गोबाव सम मोनसे गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङमोन। बिथांखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालावबो लांनानै फाहामथाय होदोंमोन। बेनिफ्राय फैनानैबो गुवाहाटीयाव गोबां बार बिथांखौ फाहामथायखौ होबाय थादोंमोन। नाथाय इसोरनि लुबैनाय बादि बिथाङा दिनै बे मोनसे लाइमोन बैसोआवनो, आं बेनिखायनो लाइमोन बुंगोन, बिथाङा जास्ट माने 40 बोसोरल' बारदोंमोन। बे समावनो बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। जोंनि मुसलपुर एबा बाक्सा जिल्लानिफ्राय बेसेबांबा सुख'हायै जोंनो मोनसे लांदां फोथार बिथाङा गालांबाय। जाय लांदां फोथारखौ बे मेथाइनि बेलायाव जों आरो माब्लाबाबो हयथ' सुफुंनो हानाय नङा। आथिखालाव जोंनि बर' हारियाव गोबां ओनसोलावनो मोजां मोजां क्वालिटी गोनां महरगिरिफोर जोनोम जाबाय। नाथाय जोंनि बाक्सा मुसलपुरनिफ्राय बिथाङानो बयनिख्रुइ गोजौसिन मासियाव दंमोन होननानै जों बुंनो हायोमोन। दा बेबायदि सासे बेसेबांबा क्वालिटी गोनां सासे महरगिरिया हरखाबै जोंनिफ्राय आनज्रायलांनाया बेयो जोंनि थाखाय बा बर' हारिमुनि थाखायनो बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा इसोरनि इस्सा बिथाङा थांबाय। दा बिथांनि बे रुंसारि जिउआ एबा जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मोनसे जायगा आवग्रिहैनो हायो, बेनि थाखायनो दिनै जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्ट बर' सावथुन महरगिरि आफाद, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला बायदिसिना गौथुमनि मानगिदिर दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे मुसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सनि लांगोनायाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय, आलारि सावनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। आरो बे हाबाफारियावनो आंबो मिरु बिसानि जानानै बेवहाय बिबान लाफैनो मोनदों। आरो जोङो मिरु बिसानि जानानै जोंनि रुंसारि भानुमति बांसियारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो, बेखौनो जों आफा आनान गसाइनि सेराव गुरैयै आरज गाबहरबाय। लोगोसेनो भानुमति बांसियारिनि फिसाय, फिसाजो आरो न'खरनि गासै बिमा बिफा बिथांमोनना जाहाथे फैबाय थानाय समाव बा थांनानै थानाय समाव जाहाथे आफा इसोरनि
गोहो मोनो आरो बिथांमोननि न'खराव जाहाथे बेबायदि अलखदा नैथिबार दा फैथों बेखौबो आं आफा आनान गसाइनि सेराव आरज गाबदों। दा जों बेखौनो बुंनांगोन जे मानसिया जोनोम जादों जेला सानसे बेलासे आनज्रायलांखानांगोन, नाथाय बिदि होननानै हरखाबै बा खावसे बैसोआवनो जेब्ला मानसिया आनज्रायलांनो गोनां जायो अब्ला समाजाव संसाराव गोबां दाहा गालाङो, गोबां खहा खालामनानै दोनलाङो। मानोना बिथां भानुमति बांसियारिया जोंनि बाक्सा ओनसोलाव जोंनि बर' हारिमु बा बर'नि मेथाइ जगताव मावफुनोसो लादोंमोन। बिथाङा मोनसेनि उनाव गुबुन मोनसे जोबोद मोजां मोजां मेथाइ रोजाबनो लाबायमोन आरो बे रोजाबफुबाय थानाय समावनो बिथाङा दिनै हरखाबै जोंनिफ्राय आनज्रायलांनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जाय दुखुखौ जों दिनै बिखाखौ बोखानानै जोङो दिन्थिनो हाया। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बेबायदि महरगिरिफोरा फैगोन थांगोन, नाथाय जोंनि दल संगठनफोरा जोंनि बेबायदि एसेट एबा बेबायदि महरगिरिफोरखौ अराय गोजोर खालामनानै हमलायनानै हेफाजाब होलायगोन होननानै आं बयनिसिमबो गुरै आरज गाबहरनाय जाबाय।